दक्षिण त्रिपुरा बिलोनिया पाइखला मनिन्द्र त्रिपुरा गामिओ थांनाय फासालनि हरनि दामचार तामप्रो गामिनि पुनिराय त्रिपुरा तेसर लक्ष्मी त्रिपुरानि पोल्ट्री फार्म ते बरक तंगमानि नकनि जत मानै खनै खामै थapla chakha हर नांमा नगै लगी लगी हर बुथारनाय बदलनो साहरै हर बुथार फाये गानागिनि तंनाय नगरक खामनानि कातिखा कक्तमा मानका फासालनि हरनि दामचार तामप्रो पुनिराय नि नुखंनि बरक जत थुई तंप्रो आमचिनि सामुसित तांनाय रक बुइला बरकनि पोल्ट्री नकनो हर सकसावै रुबो आबनि यागुलो हर खामै बरक तंगमानि नगो खामो खामै तंगमानि हको बाहाय मानै बासावै न खामजाक नुखा पुनिराय नगनि मानै खामानि लगी 1.5 लाख रां बो खामै थांका तेबिनि साजनि बिजाब कानमुरबो खामै थapla chakha साका पुनिराय बैसर लक्ष्मी पूरा बारकम तो मन किरी सोल्ल जन दिनजे कार इग्यागो माइया जागाने बुङो पाइखला बियां फाइसिं क्लाय नाटपारा फाइसिं मन्डे त्रिपुरा पारा बिलोनिया साब डिभिजन पोस्ट ऑफिस पाइखला ते नक तो मखला खामहा बोले नो होना हा नो खुमतिया बिनि तक्सा पुरुं माने खाना हला उसुगै बसाहा बसाई नाय हा बसाई नाय हला हचोइन दङ खुमतै हरका आमिलां आनि बसाना रिंखा ने बसा को चेष्टा खालायका बुथानि फारि दिया उसुगै पारानि बराबो फाइले हा जि जुम कहा कांनै जा फारि बनoi गारि जाबाहा तै निनि माइरा बन्दुरा फाइखाय तै निनि बयलार न खामानि परे आर कयता न खामहा आर संनो खामहा बर्गर खामहा आर निनि रां पैसा रगला आनि रां पैसा 1.5 लाख खटिया खामा अग्रक फालमानि राबात एक्सिडेन्ट रबात फालमानि ए तो मखलाय सरकार देनि सुबिदा देनाय साबते परिरानि ए आंबो रां पैसा थाति तनहा ताबो सासे परिर मागलागां ते नक सरकार देनि सुजुग सुबिदा देनाय नायो किसा तमा सरकार जति रहले आंबा मानहा बसाबो ओ परिर जाबाहा हेलेले आनि बसासे ताबो परिमान दिया तंनाय परीक्षा से रमैया बले रले त गामंनाय सरकारनि आइ रां बाकरि क्लांखले त माखले चालंनाय बसानो त माखले परिजनाय आं आनि त मुहा करे यार ते निनि मुखले त वा आनि बो मुखले सरल खिति पुरा ते निनि सलान मुखले पुनि राइति पुरा